खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 11 जुलाइ 2025 मायथाइ एबा 26 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, नोंथाङा नोंथांनि फोथायथिखौ मोनफिनगोन आरो गावखौ खामानियाव बावगोन, जाय मोजां जौगाथाय लाबोगोन। नोंथाङा मोनसेनि बांसिन मावथांखिफोराव बाहागो लाफानो हागौ आरो समनि आंखालबो मोनदांनो हागौ। नोंथांनि राङारि थासारियाव जौगानाया रोखा आरो नोंथाङा आयनि मोनसे उफ्रा फुंखा मोननो हागौ। जुदि नोंथाङा आनजाद एबा बादायलायनायनि गेजेरजों गावनि थाथायखौ बांहोनो लुबैयो, अब्ला नोंथांनि गोसो होनाय आरो बावसोमनायखौ दाखोमा। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृषभ राशि, दिनै नोंथांनि साना मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय आबुं अननाय आरो मदद मोनगोन। गोजाम गोसोखांथिफोरखौ गोसोखांनाया नोंथांनो जोबोद गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि माखासे लोगोफोरा हेफाजाब होगोन। मावख'आव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। नोंथाङा हरखाबै राङारि मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि खामानिनि आखा-फाखाथिया बांगोन। नोंथांनि मोजां मोनसिननाय मोदायनो बिबार बाव आरो लोगोफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मिथुन राशि, नोंथांनि मानआ बांगोन आरो खामानि मावथायाव नोंथांनि सनमानआ बांगोन। आथिखालाव नखरारि जिउआव माखासे जौगानाय गाहाय जानो हागौ। खामानिनि जायगायाव खामानि मावनायनि रादाय होनायनि जाहोनाव नोंथाङा बायजोआव थांनो हानाय नङा। नोंथाङा नोंथांनि साहसजों मोनसे थिरांथा लानो हायो आरो बेनि थाखाय गोब्राब खामानि मावगोन। दिनै फिसा-फिसा बाथ्राफोरनि सायाव रागा जोंनायनिफ्राय गोजानाव था। दिनै सासे उखैनाय सुबुंखौ गावनि आखाइजों जाहोनाया नोंनि थाखाय मोजां जागोन। समाजारि मान आरो सनमानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि, लोगोफोर एबा बाहागिफोरा नोंथांनि नुजाथिनायखौ खोमानो हागौ। नोंथाङा माब्लाबा मोनसे समाव माखासे मोजां जथुमफोर लानो हागौ आरो रांखान्थियारि मुलाम्फाबो जानो हागौ। नोंथाङा माखासे जुनिया सोमोन्दोफोरखौ गोख्रों खालामनो नाजानो हागौ। दिनै नोंथाङा गावखौ फोरमायनोबो नाजानो हागौ। माखासे गोनांथार हाबाफोरखौ थि समावनो फोजोबनायनि खाबु दं। दिनै नोंथाङा जागायजेननाय खामानिनि बागै नोंथाङा गोथौ आरो बिबानगोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। सिंह राशि, फालांगियारिफोरा गोदान बिथांखिफोर आरो बाहागोदारिफोराव हाबनो हागौ। साख्रि गोनांफोरा बै जथुमफोराव बाहागो लागोन जाय दावगानाय लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि बैसोगोराफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथांनि मोजां आखुआ नोंखौ गुबुनखौ गोहोम खोख्लैनायाव मदद होगोन। नोंथाङा नोंथांनि गोहोमनि ओनसोलखौ फेहेरगोन। नखरारि जिउआ मोजां जागोन आरो मोनसे खाफालगोनां जाथाय जागोन जाय फालिथायनि थाखाय खावलायगोन। गावनि सावस्रिखौ नेवसिनाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कन्या राशि, दिनै नोंथाङा हरखाबै फालांगियाव राङारि मुलाम्फानि खाबु मोनगोन। मावख'नि माखासे लोगो मावफारियाफोरा नोंथांनि खामानिखौ मदद होगोन, जायजों नोंथाङा बेखौ थाबैनो फोजोबनो हागोन। नोंथाङा बेबादि सुबुंखौ लोगो मोनगोन जाय फैबाय थानाय समाव नोंथांखौ मदद खालामगोन। नोंथाङा सानथांखि खालामनाय हाबाफोरखौ गोरलैयैनो फोजोबनाय जागोन।
नोंथाङा नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव जायखिजाया खामानि मावो, नोंथाङा आबुं जाफुंसार जानो हागोन। थानसालियाव मोनसे घिउ बाथिखौ साव आरो नोंथाङा जिउआव गुबुनफोरनिफ्राय मदद मोनबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थावनि गाब। तुला राशि, गोदान सोमोन्दोनि साखाथिया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। थुलुंगा आरो खुसिया बांगोन। आयनि गोदान फुंखा मोननो हागौ। नोंथाङा साख्रि सेक्टराव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै नोंथाङा मोनसे बेसेनगोसा बेसादनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। मोजां आखुनि थाखाय नोंथाङा माखासे सुबुंफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। नोंथाङा मावख'आव माखासे जुनिया हाबाफोरखौ फोजोबनायाव जाफुंसार जानो हागौ। खामानिखौ फेहेरनो थाखाय बिथांखि लानाय जागोन। नोंथाङा बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। वृश्चिक राशि, नोंथाङा खामानि मावनाय माखासे सुबुंफोरा नोंथांनि थाखाय हेफाजाब होनो हागौ। जायफोरनिफ्राय नोंथाङा जेबो मिजिं थियाखैमोन जानो हागौ दिनै नोंथांखौ हेफाजाब होनो हागौ। मोनसे मोजां दिगाव दावगानो नाजा। नोंथाङा मोनसे गोजाम राङारि जेंनाखौबो सुस्रांनो नाजानो हागौ। नोंथाङा नोंथांनि फरायनायाव गोसो होगोन। फालांगिनि थाखाय दावबायनाय जानो हागौ। सहायनो हानाय हुदा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। धनु राशि, नोंथांनि थाखाय गुबुननि सिगाङाव गावनि साननायखौ फोरमायनाया गोब्राब जानो हागौ। जुदि नोंथाङा नोंथांनि नखराव बयनिख्रुइबो दुइसिन, अब्ला नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। मोनसे जिउराहायारि आयदायाव नोंथाङा गोजान जायगाफोराव दावबायनो गोनां जानो हागौ। फरायसाफोरा जोबोद गोब्राब खामानि मावनांगोन। गावसोरनि न'निफ्राय गोजानाव थाग्राफोरनि थाखाय बेयो गोथौसिन फैफिन्नायनि थाखाय मोनसे मोजां सम। नोंथाङा समाजाव मख'जाथाव बिहोमा होनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गलाय-गथाय सान जागोन। मावख'आव उफ्रा खामानिया थालांनाय खामानिफोरखौ थाबैनो फोजोबनायाव मदद होनो हागौ। नोंथाङा जायखिजाया दावराव-दावसिफोराव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथाङा माखासे सानस्रिफोराव गोमालांनो हागौ, जायनि जाहोनाव नोंथाङा मोनसे जुनिया खाबुखौ खोमाना लानो हागौ। फालांगियाव मुलाम्फानि नेरसोनफोर दं। मोनसे गोदान फालांगियाव रां थिसननायनि सिगां बैसोगोराफोरनि सुबुरुन ला। गावनि गेदेरफोरनि बोर ला। नोंथांनि साना साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि नखरारि जिउआ गोरोबलायनाय थागोन। जिउनि बयनिख्रुइबो जुजिनो गोनां थासारियाव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। फिसा आर्गुमेन्ट्सफोरखौ नेवसिनो हाया। गुबुननि हाबायाव आखाइ दाहो। जेंनाफोरनिफ्राय गोजानाव था। दावराव-दावसिखौ दाफोसाव। नखरारि जेंनाफोर आरो जिंगाया बांनो हागौ। दिनै नोंथाङा साख्रि गैजायैखौ फोजोबनो नाजानायाव जाफुंसारगोन। बे राशिनि सुबुंफोरा दिनै लेनदेनफोराव सांग्रां जानांगौ। आथिखालाव फिसा-फिसा बाथ्राफोराव गोसो दाहो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि बिबानफोरा बांनो हागौ। नोंथांनि साख्रियाव गासैखौबो मोजाङै लाखिनो थाखाय नोंथाङा गावनि फारसेनिफ्राय एसे नाजानांगोन। बेयो फैबाय थानाय समाव नोंथांनो मुलाम्फा होनो हागौ। गावनि हाबायाव सैथोथिखौ लाखि। बेयाव मुलाम्फा थानो हागौ। न' एबा गोदान गारिनिफ्राय मुलाम्फानि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि फालांगिनि थाखाय गोदान कन्टेक्ट बानायगोन। जुलि जानाय जिउआव गोजोननाय थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।
नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।